खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। दासिम जोंनि आखायाव मोननैसो रादाबफोर दं। रादाबखौ फरायथिदों आं पमि दैमारिया। 1 आगस्ट खालाराव जानो गोनां मेडिकेल एन्ट्रेन्स एग्जामखौ केन्सेल खालामना 12 सेप्तेम्बराव लांनाय जाबाय होननानै मैया बिथां सोलोंथायारि बिफाननि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ फोरमायथिना होयो। आसाम सोरखारा आसाम पुलिसआव गोदान साख्रि होनाय जासिगोन। सोरखारा गासै 10था आसाम पुलिस बेटेलियन बानायगोन आरो बिसोरनि पस्टखौ 1 लाख पस्टनि गेजेराव सोनाय जागोन होनना बुंदों। आरो बुंबावदों बिथांमोनखौ आसाम नागालेण्ड सिमनायाव दोननाय जागोन। लोगोसे गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि गासै एमएलए बिथांमोना बिथांमोननि समितियाव पुलिस स्टेशन, पुलिस आउटपस्ट बानायनो हास्थायदोंब्ला बिथांमोना प्रप'जल होनो नांगोन होनना बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बांद्राय खैफोद जाबाय थानाय जायगायावसो पुलिस स्टेशन बानायनाय जागोन। मैया राजस्थानाव मोनसे जाब्रबथाय जाथाय। बे जाथायानो जाबाय टावार खाथियाव सेलफि लाफुबाय थानाय समावनो हरखाब सारन्थाइ गावनायाव 23 जन सुबुङा थैनो गोनां जाबाय आरो 27 जन सुबुंफोरा आघात जाबाय होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे मध्य प्रदेशआव सारन्थाइ गावनायनि जाहोनाव गासै 6 जन सुबुंनि जिउ खहा आरो इउपिआवबो सा 12 जन सुबुंफोरा सारन्थाइ गावनायनि जाहोनाव थैनांगौ जाबाय। मैया 40 जन तालिबान उदखारिफोरखौ आफगानिस्तान एयार फर्सआ प्लेननिफ्राय गावख्रायना फुथारबाय। आसामाव गासै 20सा एनकाउन्टार जादों। बे जाथाया आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माआ गाहाय मन्थ्रि जानायनि उनाव 40 सानफोरावनो जादों होनना खौराङाव बुंदों। दिल्लीनि सासे उकिलआ बे एनकाउन्टारखौ नंखाय होनना बुंदों। लोगोसे उकिलआ अजद होनायनि उनाव नेशनेल वुमेन राइट कमिसन नि गेजेराव फैदों। जुन दाननिफ्राय गासै सा 20 एनकाउन्टारआ सोरबा पुलिसनि जायगानिफ्राय खारनो नागिरनाय, सोरबा अपारेशनआव थैनाय, नगावआव जानाय आरो डकाइतआ गलियाव थैनाय। लोगोसे ड्राग्स फालांगिरि जखम जानाया बिथां उकिल आरिफ चौहानआ अजद होदों। उकिलआ फोरमायना बुंनाय बादिब्ला गासिबो दायनिगिरियानो फिसा, जेरै सोरबा जुनार सिखाव खालामनो, ड्राग्स फालांगि खालामनो, बैफोरबादिनो सासे डकाइतबो। बिसोर नाथाय उदखारि नङा। पुलिसनिफ्राय पिस्तल लानाय आरो गुलि गावनाया जानो हाथाव नङा, जेराव गोबां पुलिसनि नोजोर थाखायो। बेराफारसे सनिबाराव जानाय जयनाल आबेदिन डकाइतनि जिउ गोमानायाव टिंनि एमएलए आमिनुरुल इस्लाम आरो थैजानाय नखरा बेखौ नंखाय होननानै बुंदों। आसाम पुलिसनि जानानै एसपि आनन्द मित्राया बिखौ सारेन्डार जानो होनायाव बियो गुलिसो गावदोंमोन। बेनि थाखायनो गुलि गावफिननांगौ जादों होनना बिथाङा बुंदों। मैया आसामनि 15थि आसाम बिधान सभानि बाजेट सेसनआ जागायजेनबाय। बियो गासै 13 आगस्तसिम थागोन। खौराङाव मिथिनाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखारा गिबि बाजेटखौ 14 जुलाइ खालि लाबोगोन। बेनो आसामनि जारिमिनाव गिबिसिन जागोन आइजो रांखान्थि मन्थ्रिया बाजेटखौ फोसावना होनाय। गिबि साननि हाइलाइट। मैयानि हाइलाइटआव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोसौ रैखाथि बिलखौ प्रेजेन्ट खालामो। रायजोआव गोदानै दानाय आफाद NALFB नि मुङाव गुबुन रोखोमै दोहोन बुथुमनाय सासे बाक्सानि सेंग्राया हमजादों। बाक्सानि सासे सोरखारि साख्रि मावनाय सुबुङा सानसेसो सिगां NALFB नि मुङाव रां दाबिदों होनना मसलपुर थानाय एजाहार होदोंमोन। पुलिसफोरा नायबिजिरना बिरल' नार्जारि मुंनि सासे सेंग्राखौ हमदों। लोगोसे बिनिफ्राय माखासे फोरमान बिलाइफोर मोननो हादों। लोगोसे जाकब बरगयारी सुबुंनि मुंनि एकाउन्ट खुलिनानै इउनियन बेंक अफ इन्डिया एकाउन्ट खुलिना गुबुन गुबुन मबाइल नाम्बारबो खुलिना क'क्राझार आरो बाक्सानि गोबां साख्रि आवलाफोरनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। मोनथिनाय बादिब्ला दासिम बेंक एकाउन्टआव 22,89,225 रां जमा जाबायमोन। जोबनायाव नोंथांमोना दासिम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना रादाबजों लोगोसे